खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आरो जाय बिथांमोना बर'नि मोनदांथि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जेब्ला जों हराव उन्दुयो अब्ला गोबां सिमां नुयो। बे गोबां सिमां नुनायनि गेजेराव जिबौखौ सिमाङाव नुनायाबो मोनसे। जेब्ला हराव उन्दुनाय समाव जिबौखौ सिमाङाव नुयो अब्ला बेखौ स्वप्न शास्त्रआव मोजां होनना बुंनाय जायो। गिबि सिमां महरै जेब्ला सिमाङाव जिबौआ नोंथांखौ उन उन होसोगासिनो आरो नों जोबोर गिनानै खारनो हमो अब्ला नोंथांमोना बेखौ सानना ला माबा मोनसे सिन्ताया नोंथांखौ गाग्लोबनानै दं जायखौ नोंथाङा जोबोर साननो गोनां जादों। थामहिनबा बेबो जानो हागौ जे नोंथाङा माबा मोनसे सैथो बाथ्राखौ नोंथांनि आंगोनि सिगाङाव बुंनो गिगासिनो। नोंथाङा खालि बे बाथ्राखौ गोसो सिङावल' लाखुमानानै दोनदों। बैफोरबायदि सिमांखौ गाज्रि सिमां होनना बुंनाय जायो। नैथि सिमां महरै जेब्ला नोंथाङा सिमाङाव जिबौखौ मोसाबाय थानाय नुगोन अब्ला नोंथांनि देहायाव माबा मोनसे गिदिर बेराम सोमजिखांनो हागौ, बेखायनो नोंथाङा साबधान जाना थानाया मोजां। थामथियाव जेब्ला सिमाङाव जिबौआ सौनो नागिरनाय पजिशनाव दं आरो नोंथांखौ सौनो नागिरगासिनो अब्ला बेयो बेखौनो फोरमायो दि नोंथांखौ सोरबा फाव फान्दायनानै थगायनो हागौ। ब्रैथियाव जेब्ला नों सिमाङाव थैनाय जिबौखौ नुगोन अब्ला नोंथांनि जिउआव मोजां सम फैनो थांगासिनो मानोना नोंथाङा राहु दशनि नांनानै थानाय ग्रहफोरखौ बारग'होनो हाबाय। बाथियाव मोनायाव उन्दुनाय समाव जेब्ला नोंथाङा गुफुर फुस्लांस्लां जिबौखौ नुयो बेयो नोंथांनि खाफाल गेवनायनि इसारा आरो बे सिमाङा बेखौनो फोरमायथियो नोंथाङा थैनानै थांनाय आजै आजौनिफ्राय बोर सारस्रिहरनायखौ मोननो हानाय। दथियाव सिमाङाव जेब्ला नोंथाङा जिबौखौ बहाबा थांनाय नुदों आरो नोंखौ नुनानै बेयो थाखुमादोंब्ला नोंथांखौ पितृदेवआ खैफोदनिफ्राय रैखा खालामगासिनो। स्निथियाव दं जेब्ला सिमाङाव जिबौखौ फन दैखांनाय नुयो अब्ला बेयो गोबां सम्पति मोननायनि इसारा होनना बुंनाय जायो। दाइनथियाव दं जेब्ला सिमाङाव नोंथाङा हाखर जावनायाव जिबौखौ नुयो अब्ला बेयो नोंथांनि गोबां धोन मोननो हानायनि इसारा। गुथियाव जेब्ला सिमाङाव जिबौजों अरजानानै थैनायखौ नुगोन अब्ला बेयो गाज्रि। जिथियाव सिमाङाव जेब्ला जिबौआ लामा बारस'यो अब्ला नोंथाङा सोरबा गाज्रि सुबुंनि फाव फान्दायनायनिफ्राय बारग'नानै देरहासार जानायनि इसारा। बेबायदिनो जेब्ला सिमाङाव जिबौखौ खर' सायाव गाखोनानै थानाय नुगोन अब्ला नोंथांनि मान सन्माना बारायगोन। जेब्ला मासे जिबौआ मासे जिबौखौ मन'गोन अब्ला नोंथाङा बेफार फालांगियाव जौगाहोनो हागोन। नोंथाङा जेब्ला जिबौखौ गरं सिङाव हमखायनो हाबलांनाय नुगोन अब्ला बेयो धोन मोननायनि इसारा। गोबां सुबुङा बेखौबो बुङोदि जेब्ला सिमाङाव जिबौखौ नुयो अब्ला बेयो गाज्रि होनना। नाथाय नों जेब्ला सिमाङाव बैफोरबायदि जिबौफोरखौ बुथारनानै बैनिफ्राय बारग'नो हागोन अब्ला नोंथाङा नोंथांनि जिउआव फैनाय गिदिर जाथायफोरखौ बारग'होनो हागोन। जेब्ला नोंथाङा गोसोम गाबनि जिबौखौ नुयो अब्ला गाज्रि होनना बुंनाय जायो। बेनि अनगायैबो सिमाङाव नाग नागिननि जराखौ नुयोब्ला बेजों फैबाय थानाय गाज्रि समा दानगारलांजागोन होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सिमाङाव जिबौखौ नुयोब्ला मा जायो बेखौ मोनथिनो हाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ बाहायजाथाव मोनदों अब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय आरो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।